런던하고 보건 스텔라하고 보건 그 케이스고 안 보건 케이스니 별로 안 보건 बेखौनो मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलार मा बिटिआर गोरोबथाखौ सनमान होनानै जोंहा एनडिबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारिनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों। बेजोंनो लोगोसे गोबां एनडिबिफोरनि लोगोसे गोबां रायजो राजाफोरनि गोजोनथाव खौरां बाथ्रा लाबोदों। स' बिनि सायाव नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। अब्ला हाग्रामा महिलार साननि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होग्रोबाय। स' नोंथांमोना नायग्रोदो। सिस्टेम थाबाय मोनसे लेंथि प्रसेस जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स आङो जेलनिफ्राय गदोंमोन आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोर नांगौ दे दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा मानसिया फ्रि जानांगौ जिहेतु बिसोर सुक्तिखारि शान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थानो आरो बे फ्रि जाना थानांगौ केसा सोलिलांबाय थागोनबा 8 बोसोर सोलियो ना 10 बोसोर सोलियो बे थांबाय थागोन जोंनि प्रसिङा बेबायदि जागोन आरो आंहा बिसास दङ गगोन जेलनिफ्राय गगोन आरो जायफोर साथाम फासि जानायनि मोनसे अर्डार जाना दं बेखौबो आंहा मोनसे आत्मबिसास आंथ' खेबसे बुंखाबायबो बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला साथाम फासि जानायनि माबा दंमोन आङो स्कप मोननायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जाहाथे खिन्थु बन्द' जागोन होनना बुंदों सिखौ मिथिबाय बे फासि होननाय जिनिसखौ नोङो मा खायदा खालामनानै बोखार बेसे जागोन दा बन्द' जागोन होनना बुंदों डाइरेक्ट बे खोथाखौ दा खालाम जेराव जोंथ' केसा सोलिलांबाय थादों खिन्थु फासि होननाय शब्दखौ बोखार होनना बुंदों बे जायखिया जाबाय आरोखि दा जासिगोन आं बिराद मोजां बिसास जाया आंहा बिराद मोजां माबा दं आरोखि माने गोसोआव फोथायनाय दं आं हागोन बादि मोनदों दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि इलेक्सन थांगोनखाय गासिबो एप्रोचना जालांजोबगोन आंहा साहस दङ बुंनायनिबो साहस दं मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिसासा थल' बख'जोबगोन आं नायबाय था गगोनथ' रन्जन दैमारिया मा गवा जागोन फाग्ला सुखिया खालामनानै जेल जाजायो बेलाय मानि मा सुक्ति जाखो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायोना जों डाइरेक्ट बुंनो हायो बबेहाय नुफेराबाल बबे दुनियाव नुफेरा डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा सुक्ति खालामबायथ' मानसिया सानसेनि थाखाय सुक्ति खालामबाय केसाथ' नंगौ थागोन बे सिस्टेमाव जोबलांनांगौ 8 बोसोरानो लाथों 10 बोसोरानो लाथों जेनेबा आंबो निजे बुंबाय आङो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिम उनावसो जोबहैगोन दा सिगां बिदि जागोन मानसियानो जेलाव थाबाय थायो बिदि जागोन दा बेफोरखौ गोरा जानांगौ था आं मावगोन आं बिसास दं आं हागोन बायदि मोनदों दे दा बे जाहैबाय रिहाबिलिटेसननि बेलायाव आं रायज्लायनांगोन खिन्थु दाथ' जेनेबा बुंनो हाया जेनेबा बोरैबा जाफ्लांबाय 2 3 बेबायदि ग्रुप जाफ्लांबाय ग्रुप जादोंब्लाबो जेनेबा मोनसे जेनेबा धीरेन दामोनाबो मोनसे ग्रुप जानांगोन नोंथांमोननि केडारनि माबाखौ दायथ' लानो जोंनो बे क'क्राझार आलदा माबा चिराङा आलदा बेबायदि दाफै जेनेबा रन्जन दैमारि बिथांनि ग्रुप जेनेबा मार्टियासखौ उमुगा आलदा बै नंगौ नामा कनफिउस जायोना जिनिसा जेनेबा आङो मोनसे ग्रुप जाबाय आंनि ग्रुपखौ आंनि ग्रुपनि बेसेबां केडार दङ आंनो दायथ' लानो हानांगौ आङो खुनु बेबायदि जानो मानसिफोरनि बिसोर माने एखम्बा ओरै जायो दावखोयो एखम्बा फासयो बिदि जानो नाङा आंनि ग्रुप जाबाय जेनेबा आंनि ग्रुपखौ समस्त जिनिसखौ आं दायथ' लानो हानांगौ जेनेबा
सोरनिबा रन्जन बिथांनि ग्रुप जाबाय बे ग्रुपना समस्त केदारफोरनि माबाखौ दायथ' लायो लिस्टआ मोजां गैया मार्चास लिस्टआ जेनेबा सावरायग्रा ग्रुप नोंबो मोनसे ग्रुप जाबाय दायथ' लादों नोंनि ग्रुपखौ माने बै लवार लेभेलनि सोद्रोमाफ्राबो मेम'रेन्डाम बै गोजौनिफ्रायबो होयो बबेखौ लानानै खामानि मावनो जाखाङो मार्चास लिस्टआ थिग खालाम जेनेबा आङो आंनि ग्रुपनि हिसाबै आङो मिथिगौ उमुक मार्चास बेखौ थिग खालामदों जेनेबा रन्जन ग्रुप बियो मिथिगौ रन्जन ग्रुपना जोंनि ग्रुपआव सोर सोर केदारफ्रा मार्चास जालांखायो आंथ' बैनिखौ लगायखाया बेबो आंनिखौ लगायखाया बिदिसो जानांगौ दा नङा सेपारेट नङा मोनसेयानो खिन्थु नों जेब्ला आंनो फैयो बैसिखौ लिरजानाय बे आंनो मिलायखानो दे आं बुंबाय अननानै मार्चासआ मार्चास दोनखोमालायनो नाङा सोरनिखौबा होयो सोरनिखौबा बेबायदि दागा जोंबो जेनेबा दा गभर्नमेन्टआव दं हिसाबै मोनसे सुक्ति जादों हिसाबै मोनसे दायथ' दं जोङो बुंखानांगोन अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब